खन्थाइनि मुं आंहाबो गोरबो दंमोन। गैयामोनब्लाबो संसारनि नांनायखौ सुफुंनो हालुं मैलुं बेसादारि अननाय। आंहाबो बिखा दंमोन गोरबो नोंखौ अननो। जाफुंहोनो हायाब्लाबो नोंनि हाबिला उदां मोनथायबो दंमोन नोंनि थाखाय, जेराव नों सिमां सुजुनो हागौमोन रुजु रुमु संसार जालांनायनि आखायाव आखाइ हमनानै। फोथायसेयावबो गुबुननि जाजानो गिनाय, नोंखौ खोमाना लानो गिनाय, बेफोर थारैनो गोरोन्थिमोन ना? अब्ला नोंहा खोमानांनायनि हांमा गैयामोन नामा? नों आंनि नंखायामोनब्ला मानो फैयामोन आंनि जिउआव? बे दाया नोंनि ना अबंलावरिनिसो? नङा, बे दाया आंनिनो। हुलुमाननि बोलोजों गोग्गाना हाजो गंसे बोखानायनि सानावनो अलंबार जाना जोंनो नागिरनायनि। अदेबानि मोनखायाब्लाबो नोंखौ हास्थायनायनि। गोजोन्थों।